जोङो मानो फालिदों बेनो जाहैबाय 50थि खुंथाइ सान थुनलाइ गाथोननि। बे थुनलाइ गाथोनखौ आसलते सिगां बिनि मुङा थुनलाइ गाथोन नङामोन, मजलिसमोन। आङो सिगां माबायाव मा होनो क'क्राझाराव जा थुनलाइ गाथोन जायोमोन, बे थुनलाइ गाथोनाव थानायनि उनावनो आं खोथाखौ सानदोंमोन जे जोंनि कार्बि आंलंआवबो बेबादिनो मोनसे हाबाफारि आखायाव लानो। बे हिसाबैनो बै समाव थानाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रेमानन्द मुसाहारि आरो नेहाथारि ऋतुराज बसुमतारिजों सावरायनानै बे हाबाफारिखौ जोङो 1 मे 2006 मायथाइयाव जोङो बेखौ जागायजेनदोंमोन। बेनि उनाव 9 आगष्ट 2020 मायथाइयाव जोङो बेखौ सोलायनानै थुनलाइ गाथोन लादों। दा बे थुनलाइ गाथोननिनो 50थि खुंथाइ, बे 50थि खुंथाइखौ दिनै खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो बे खुंथाइनि बेखेवगिरि हिसाबै जोङो कार्बि आंलंनि मा होनो मावफुं सोद्रोमा गेदेमा बिलिमन खाख्लारिखौ जों लेंहरदोंमोन। बिथाङा फैनानै बेखेवफैदों बे हाबाफारिखौ। आरो बेजों लोगोसे बिजाब जों गांसे दिहुनदों, खन्थाइ आरो सुंद' सल'नि। बे बिजाबखौ बेखेवफैबाय बिथां बे गांहिन टाउन कमिटिनि मासिगिरि बिथां कमल ब्रह्म, आरो बिथाङा बे बिजाबखौ सेबखांनानै दिहुननायावबो हेफाजाब होदों रांरासिनि। आरो लोगोसे दिनै जेसेबां मानसिफोर फैदों, 100निबो बारा मानसि फैदों, दा बिथांमोननो जानाय लोंनायनि राहा खालामना होदों गेदेमा EMआ। दा बेबायदियैनो जिनिसा जानानै थांबाय। आरो बे हाबाफारियावनो गिबि बेखेवनायनि उनाव बिजाबखौ बेखेवबाय। बिजाब बेखेवनायनि उनाव बुंथिगिरिया बुंबाय। बे बुंथिगिरि बुंखांनायनि उनावनो जोंनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिया जागायजेनो। आरो ओंखाम जाखांनायनि उनाव आरोबाव नैथि खेबनि जेनोखि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिया जानानै थाङो। थारैनो दिनैनि बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारियाव 50सो जोङो मिजिं खालामदोंमोन, नाथाय माखासे गुबुन जाहोननि थाखाय फैनो हायैयाव माखासेया फैनो हायाखिसै। बेनिखायनो 50सोनि एसे बाङायल' जाहैनायसै। जायखिजाया जोबोद मोजाङै मोजां थांबाय आरो दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जोबलांबाय। आं मिजिं खालामदों जोंनि बे थुनलाइ गाथोना अरायजोर जागोन आरो बेबादिनो थांबाय थाथों आरो बयबो हेफाजाब होबाय थाथों। दा जों दङ, इयुन जोलैया बयबो जाहाथे बे थुनलाइ गाथोनाव हाबफैयो, आं बेखौनो मिजिं लाखिबाय। गोजोन्थों।